नैबे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। बे हानजा सुरनायजों लोगोसे जों गामि दरथामनिबो सुखु दुखु खबर लानायजों लोगोसे बे गामिनि हाल साल, बे गामिनि हान्थिनांगौ लामा, सोरनि न'खराव माबायदि जौगादों जौगायाखै, गासैबो सुजुग सुबिदाफोरखौ जेरैबायदि हरदों बिदि मोननो हागोन ना हायाखै गासैबो बेफोरखौ नायनानै बेनि हान्जा सुरनाय। बे दतमा ब्लकल' नङा, सारा बिटिसि नाङै